Mumbai bodoland. Mumbai bodoland. बोडो कम्युनिटी की तरफ से मैं इसको स्वागत करना चाहता हूँ। ये सचिन रावत साहब थोड़ा अपने बारे में बताइए। इसको बोलते हैं आरोनाई फाली बोलते हैं आरोनाई। एक बार खड़े हो जाओ सीधा। आरोनाई। आरोनाई। Hello everyone, it's me RK. नोंथांमोना नायगासिनो बड' डमेस्टिक ट्रेवलिं ब्लग। आं एक्चुअली मुम्बाइआव मोनसे जोंनि डग स्पर्ट्सनि IGP नि सेमिनाराव फैदोंमोन। माने IGP माने मोनसे बे डग स्पर्ट्स आरो गुबुन गुबुन डग स्पर्ट्स दङ जोंनि इन्डियायाव जेरै KCI ओमफ्राय PSA दङ ओमफ्राय बे IGP आबो मोनसे इउर'पियान कान्ट्रिनि डग स्पर्ट्स आरो बे जोंनि इन्डियायाव दा माने बेनि कम्पिटिशना जोंनि इन्डियायाव जाथ'वाखै ओमफ्राय बेयो माने फरेन कान्ट्रिफोराव इउर'पियान कान्ट्रिफोराव सोलियो ओमफ्राय बेयाव जोंनि बे मुम्बाइआव फरेनार फैदोंमोन। जों दा थांगासिनो जोंनि ट्रेनिं ग्राउन्डआव आंजों लोगोसे दं बिथांमोनाबो थांफागासिनो। थांगासिनो जोंनि रुमनिफ्राय ट्रेनिं ग्राउन्डसिम ओमफ्राय बेयो जोंनि रुमनिफ्राय 1 किल'मिटार जायो आरो दा मर्निं वाक खालामनाय बायदि ओरैनो थाबायना थांगासिनो आरो मर्निं वाकआनो बुंनांसिगोन। थेंक इउ। नै जों सफैबाय नै बेयावनो जादोंमोन जोंनि सेमिनारा ओमफ्राय नैथिंजाय जोंनि मेडाम फिनलेन्डनिफ्राय फैदों बिथांनि बेनार दं आरो बेवहाय बेनिफ्राय इथिंजाय हाबनानै जों सफैबाय बिथांमोनाबो कलकातानिफ्राय फैदों ओमफ्राय नै बिथिंजाय दाब दाब जायगानिफ्राय फैनानै दंफैयो मानसिफोरा गोबां जायगानिफ्राय फैदों बेवहाय सोरबा ब्रेकफास्ट खालामगासिनो बैथिंजाय ओमफ्राय दिल्ली मुम्बाइ कलकाता सोरबा पान्जाबनिफ्राय फैदों ओमफ्राय बिथांमोनाबो थानैनि मुम्बाइनि ओमफ्राय बैथिंजाय मेडामा सावरायगासिनो सफैबाय ग्राउन्डआव दसे उनाव सेमिनारा जासिगोन। बेवहाय दाब दाब जायगानिफ्राय सफैदों प्रफेसनेल ट्रेनार गोजा बयबो बेयाव दिनै मुम्बाइआव दिनै जोंनिया सेमिनारा जोब्बाय बिथिंजाय सार्टिफिकेट होनाय थाखाय लाहार फाहार जागासिनो साइन खालामगासिनो मेडामा ओमफ्राय नैयाव जोंनि लोगोफोर जिरायनानै दङ। सत श्री अकाल बाजी। सत श्री अकाल। क्या हाल चाल? ठीक है क्या? So he is from the northeast part of India, and there is this special people. Their religion, the caste is called BODO, and they have this special thing made for the guests and the respectable people. So he wants to give it to you in honor. सचिन रावत सर है इसके लिए भी बोडो कम्युनिटी की तरफ से मैं इसको स्वागत करना चाहता हूँ। ये सचिन रावत सर थोड़ा अपने बारे में बताइए। सचिन रावत साहब दङ मुम्बाइआव इन्डियानिफ्राय सासेल' IGP ट्रेनार बिथाङा गुबुन गुबुन कान्ट्रियाव इउर'पियान कान्ट्रिफोराव थांनानै जितिनानै फैनाय जोंनि थाखाय गोबां माने प्राउडनि बाथ्रा बिथाङा दि जोंनि इन्डियानिफ्राय बिथाङा हारसिंल' IGPआव गुबुन कान्ट्रि IGP माने मोनसे डग स्पर्ट्स आरो बे इउर'पियान कान्ट्रियाव बे बांसिन सोलियो बेयावहाय थांनानै सारा माने देरहानानै फैनाय मानसि आरो ओमफ्राय दा जोंनि बे सचिन रावत डग इनस्टिट्युटनिफ्राय माने हस्ट खालामनाय मोनसे सेमिनार जादोंमन बेवहाय मिया स्कगस्टार फैदोंमोन बिथां मेडामनि मुङा मिया स्कगस्टार फिनलेन्डनिफ्राय फैदोंमोन ओमफ्राय सारा माने जोंखौ बे बेयाव माने सेमिनाराव इनभाइट खालामनाय जों फैबाय गोजोन्थों। थोड़ा अपने बारे में बोल दीजिए सर, तो थोड़ा हमारा भाषा में बोल दिया है आप थोड़ा हमने मेरे बारे में क्या बोला और थोड़ा सा रहेगा। हाय, मैं सचिन रावत और मैं मुंबई से हूँ और मेरा शौक़ है डॉग ट्रेनिंग, मेरा पैशन डॉग ट्रेनिंग और मेरा करियर भी डॉग ट्रेनिंग से शुरू हुआ था और अभी भी इतने साल शायद
28-29 ईयर्स हो गए मैं डॉग ट्रेनिंग ही कर रहा हूँ। मैंने काफ़ी कंट्रीज़ में जाके डॉग ट्रेनिंग की है और मेरे लिए प्राउड मोमेंट वो था जब मैं इंडिया को फर्स्ट टाइम वर्ल्ड चैम्पियनशिप में रिप्रेजेंट किया और टिल डेट आई एम द ओनली इंडियन टू डू दैट फॉर 5 टाइम्स। मैं चाहता हूँ ये आगे बरकरार रहे। अभी मेरा नया डॉग है, उसको मैं तैयार कर रहा हूँ कि वो भी आगे जाके वर्ल्ड चैम्पियनशिप खेले और मेरी टीम है जो सब बच्चे लोग मेहनत करके डॉग्स को इंटरनेशनल लेवल पे लेके जा रहे हैं। तो मेरे लिए खुशी की बात है और गर्व की भी बात है और मैं चाहता हूँ कि ये स्पोर्ट को इंडिया में और बढ़ावा मिले, सब लोग मिल के ये स्पोर्ट को एक्सेप्ट करें और हर कोई इंडिया में काफ़ी टैलेंट है, हर कोई अगर थोड़ा मेहनत और कर ले तो शायद हम अच्छे लेवल पे इंटरनेशनल कंपटीशन खेल सकते हैं। थैंक यू। Inu marching. K Teja. तेजा कौन है? इधर देखो भाई, तेजा भाई। Dilip Kumar. दिलीप भाई। I don't know which one I should watch. Venkatesh. तेजा తర్వాత फोटो సరేనా ह्यांचा होता मला असला हे गाना गाना इकडे बघ ऋतु कुमार. gitu baik 2 3 जों बर'फोराबो गासैबो डग स्पर्ट्सआवनो बा गासैबो स्पर्ट्सआवनो बाहागो लानांगोन मानोना जों गभर्नमेन्ट जबखौ नागिरबा जाया जों माने डग स्पर्ट्सआवबो बाहागो लानांगोन जों बर'फोराबो ये नेहा दीदी मुंबई से है, ये भी सचिन रावत सर का स्टूडेंट है। तो दीदी के लिए एक गया था मैं, इसको बोलता है आरोनाई भाली बोलते हैं, आरोनाई। एक बार खड़े हो जाओ सीधा आरोनाई It's called Arunai. आरोनाई बिथांनि मुङा दिलीप कुमार, बिथाङा विशाखापट्टनमनि अन्ध्र प्रदेशनि विशाखापट्टनम केपिटेल सिटियाव थायो बियो। ओमफ्राय बिथांखौ आङो गोबावनिफ्रायनो सिनाय मोनखायो, बिथाङाबो बिदिनो सार्भिस हल्डार आरो बे जोंनि बे सेमिनाराव बिथाङाबो फैदोंमोन। ओमफ्राय जोङो बयबो बे सेमिनाराव फैनानै जोबोद मोजां नांदों आरो निजिनि स्किलखौ आपग्रेड खालामनो हादों आरो जोंनि बर'फोराबो बयबो बेफोरबायदि मोनफा मोनफा स्पर्ट्सआव बाहागो लानांगोन। जोंनि जेरै डग स्पर्ट्सआव बयबो बर'फोर रावबो गैयानो बुंनो हायो आं माने डिफेन्सनि बाहेरै जोंनि सिभिलाव बर'फोरा रावबो बेबायदि डग स्पर्ट्सआव रावबो गैया आरो माने जों डग स्पर्ट्सआव जोंबो बर'फोराबो ओंखारनांगोन बाहागो लानांगोन। दा आंबो 2016निफ्रायनो बे फिल्डआव दङ आरो डग स्पर्ट्सनि फिल्डआव। ओमफ्राय बिथांखौ आङो बरायनो सानदोंमोन, बिथाङा विशाखापट्टनमनि। तो सेमिनार कैसा रहा थोड़ा बोल दीजिए। अच्छा रहा है। I'm so happy to come to the seminar in Mumbai. Mia Kalgasha has explained very well. This is a good seminar. Thank you. Mumbai bodoland. Mumbai. Mumbai Mumbai. bodoland. Bodoland. Thank you.